बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो जोङो चिरां जिल्लानि माख्रागावआवहाय ओमफ्राय ब्रादार दनजिनि न'आव दंफैयो। ओमफ्राय ओरैबायदि जाबाय ओरैबायदि जाहोबाय लोंहोबाय नुवाखैनि सासे अमा बिदर गोरान अमा बिदर गोथां दाउ बिदर लकेल ना ओरैबायदि जाहोबाय आरो ना ओमफ्राय जोंहा बैसागुनि नामाव होबाय दा बर'खौ नुयो इंलिससो होसै I'm fine. I'm fine from and Purwodara. I'm the White State and Chirang district and Makhragao. Village Makhragao. I'm the Prince Bro and Donjit Ramshari. House to house, I'm the wise and plinks and alcohol free. लोगोफोर बे बुस्थुखौ लाब्लाथ' रोंगैयाबो रोंखायो नालाय दा बे बर'खौ रोङा इयो इंलिसल' होयो आरोखि लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो बाइकमोन नायनानै लादो नैबे रयेल एनफिल्ड माने बे नांबाय नालाय दा बेखायनो बेखौ सालायहोदो आरोखि ना मानो होनोब्ला लामायाव रिस्कि जायो नालाय दा दहाय लाइफआवबो गोबां लोगोफ्रा दा सालायहोदों दा बेखौ सालायहोदो ओमफ्राय बे एनफिल्डआवबो बेखौ थिखांला बोरैबा खुसिजों ओरै खामला खांग्रा थालांगोन ओंखायनो कारजों लाहोनोसै ओरैहाय नै रंजालि बैसागुनि बिराद जाहोबाय बाजैयाथ' ओरैहाय मोसानो थांबाय दामगासिनो दङ नै ओमफ्राय ओरैबायदि मोजां जाहोखाबाय माने बेफोरबायदि बैसागु जायोब्ला बोसोराव खनसेल' नालाय बे बैसागुब्ला जोंना गामियैनो ज' गथ' गथाय बिसि फिसा ज' रंजालायनानै ओंखारो आरो ना न' हाबो आरो बेफोरबायदि आरो हिनजावखौ बानायनि भिडिअआ बेसेबा हाबा फिसाया माबाफोर बुंबावो नामा बुंनाया बेनो गोजोननाय मोनबाय दा बैसागुआव जोंनि न'आव फैनानैहाय जाफैनो थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम मिनिया बर' इउटुबार आरो एसके बड' ब्लग इउटुबार नोंथांमोननिसिम लोगोआव सानै दङ नोंथांमोननिसिमबो गोजोननाय थाबाय जानाय लोंनायालाय बिदिनोसै माने बयबो फैलायनांगौ थांलाय फैलाय खालामलायनांगौ जानाय लोंनाया गिदिर नङा होनबा जि मोनजायो बेखौनो सन्थुष्ट हमनानै लानांगौ आंबो नोंसिनाव थांगोन मालाबा सम मोनोब्ला नोंथांमोनाव थांगोन आङो नोंसोरबो फैबाय था सम मोनोब्ला बेजों लोगोसे आङो मोनसे रिकुवेस्ट खालामहरनो साननाय जाहैबाय बेनो जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर प्लिज अन्नानैहाय गावखौ जेसेसिमावहाय माने कन्ट्रल खालामनो हागोन बिसिमखौ लोंनानै बाइक गारिफोरखौ सलाय जाहाथे लोङै जायै स्पिड गारिखौ दा सालायलाबाय दा आंबो बेखौनो गुरैहाय खावलायहरदों दा नै जोंना ब्रादार मोनसे एसे बारा जादों बेखौ जों गारि साबिखौ दांहोखायाखिसै ओमफ्राय बुस्थुखौबो लादावनो बानायनो एसे नांसिबाय नालाय होआखिसै आरोखि जोङो दे बिथांखौहाय गिनानैनो माने कारजों दोनलांसिगोन आरो ना बिथाङा एसे बैसागुनि एसे बारा जाबाय माने बैसागुआव एसे बारा जाबाय आङो गारिखौनो साबिखौ दोनखाला माने आं जुदि ड्राइभ खालामोब्ला आङो हयथ'बा बोरैबा जानो हासिगौ जिउ गोमानोबो हागौ बेनिखायनो आङो एनि नो प्रब्लेम माय ब्रादार हम मोजां बरिया दे होलांबायलै इयो जोंबो ओंखारनायसै नै निजोमजों आंजों जोङो आमगुरि दखानाव दसे थाथ'हैनोसैनो दे थांजायो लादोथो सोजायो दे बाय बाय थाङो दा आमगुरि बाजार मोनफैबाय आङो ओमफ्राय नै बाइकखौ बेयाव दोनथ'बाय ओमफ्राय नै बे कारजोंनो लाबोनांदों आसोलखौ ओमफ्राय एसे बेरायनि दिनैहाय बाजार दिनमोन बुधबारमोन मानो होनना बुङोब्ला बैसागुनि थाखायहाय बिराद बाजारा मानसियानो खम आरोना मानो होनना बुङोब्ला बयबो गावबागाव न'फ्राव जानाय लोंनाय थाबाय बैसागु लागिसे ओरैहाय नै मानसिफ्रा जमाथारलै नै
एकदम खमथार मानसिया नै बेयावहाय एसे ब्रादार फाबियाननि साहा दखान जाहैबाय बियो नै कास्टमारफ्रा एसे खम जादों माने सोलायबाय बुस्थुआ ओरैहाय जानाय लोंनायफ्रा मोनजोबो नै मा जानो गोसो नै बे बयलारनि मानि मोनो चावमिन मम' नैबे ब्रादारनि हे आसोल मा मोनो मोनजोबो बाबु आच्छा दे थिगैनो दङ ओमफ्राय जोंना ओरैहाय बयबो नै हनै आसोला जोंनिया माथो है जिरायदो साहा दखानाव लाबोबावबाय साहा लोगो दागासिनो आसोलखौ दे सफैबाय दा सफैबाय औ एसे जाला जालि जानानै थांनोसै ओमफ्राय बाजार खालामनोसै दसे बाजाराथ' बेबायदि नालाय नै मिनियानि हिन्जावजों ओमफ्राय आंनि बुरैजोंहाय मा लादों नुबाय दा नै मिनियानि हिन्जावा खानाय नखलसो लाबावदों नै जारलालै मा बुस्थु इयो फैदेरनायसिनो बयथो लागायो बसो लागायो बा रिल्स बानायनो दा एसे बायलाबायदों नै माबा माबि आमगुरि बाजारावहाय ओमफ्राय दख'ना बाजार मा बाजारफ्रा फुरा स्रिं स्र' जादों आरो मानो होनब्ला बैसागु जाजोबदों नालाय मानसिफ्रा बेसेबां लाखो 200 ए दाम दङलै माथो एसे बाजारावहाय बेरायलाबायनोसै एसे नोंथांमोनाबो नायलाबायदो आमगुरि बाजाराखौहाय आमगुरिनि सना दखानानो रुफानि मानि दंजोबो नै सब फाय सनाव पाब आच्छा आरो बन' बानायना आरो इयाद आन्थिफ्रा नै मोजां मोजां दंलाय जेबो बानायनायदों मा बानायनाय आसानसो गाननोसै जों गाननोसै आरोखि सनायालाय सना बानायोलायनो ना नैया सनाखौ बानायोलायनो दा खुलुंखौबो मालासो खालामनोसैलायनो माबा मालाखौ आलदा ए दे डिजाइना नैयाव दं मा जा डिजाइन गानहोनाय बानायनाय नै आरो माबायदि डिजाइनखौ हामजायो नोंलाय